Ada दैदेन मोनस्ला फिसाय ससमा हमनानै बरिया नुदों नुवाखै माथो दा मानो नुवाखै जाखो र ससमा हमनायजों साबसिन नुदों ना बिना ससमाजों साबसिन नुदों नोंथांमोना खिथा जों नुनायखौ मा सामफ्रामबो बेलाय जायगायाथ' बिनि न'आव थांबानो जायोना नै लोगोफोर जोंना जाहारबारि हाग्रा खाथि नालाय एकदमबारे अक्सिजेनानो फुल मोनखायो आरोना लोगोफोर दस्रा जायगायावथ' थाङोबा नों हां थोनो मोनलायलायगोन बे क'क्राझारफ्राव थां नोंसोरो एकदमबारे हांखौनो मोनख'वा जाखागोन आरोना बेखौनो आंबो सिन्था खालामदों हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आङो दा दंफैयो जाहारगुरियावहाय लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम जाहारबारियावहाय फैफेरबाय आरोना ओरै गुटखा मास्टार सालथे आं नोंखौ सालथे होननो बावबाय थायो बेनिफ्राय जों मानो फैदों एसे खोन्थाहरदो दे जोङो दिनै माने मेदाम खनजितामोननिल' थांनो गोनांमोन आलासि जाहैनो ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा सार दैदेना स्क्रिप्ट लिरदों मादोंमोन ना मा होनो दा बेनि थाखाय सुटिंआव दंफैग्रो सोर दं बेवहाय रिसु दङ ओमफ्राय बेनिफ्राय मा होनो सिस्टार बाबलु ना मा बै नोंथांमोना नायलांबाय थाबानो औ जिखुनु जाया नायलांबाय थाबानो जाबाय बारा गोबाव खालामला देखायहैथारनोसै आदा दैदेना माने गावनि केमेरामेन जादों औ ओमफ्राय जोंखौ लाबोफादों आरोना शुटिंखौहाय दिनैसो नुफैबाय आदा दैदेनमोननिखौहाय औ माबायदि जायो ओमफ्राय नै न'आव बेवहायनो लागासिनो दं आरोना मोजाखा लोगोफोर जोंना शुटिंआ सोलिगासिनो दं आरोना आदा दैदेन बेसे गोलाव दंबावो शुटिंआलाय फिनिशिं जाजोब्बाय ओमफ्राय नैथिं नै एक्ट्रिसा जोंना रैसु सिस्टार नोंना रैसुल'खाना रैसुमै हो रैसुल'खाना रैसुमैसो नंबाय थायो आंखौ र' दा मोजाङै रायलायगोन दे आं एसे देखायग्रोबावनिनो ओरैथिं नै आदा बाबुल नामामोनलाय आदा बाबुल बे समावनो ओमफ्राय आदाना नोंनिखौ एसे खोन्थादो औ आंना उनसुआनोखा ना फैखाया नालाय ओमफ्राय माखासे दंबावो लोगोफोर शुटिंआ माने ससे दंबावो लोगोफोर जोंना दा केमेराखौ जानखाबाय आदाया आदा उनसुआ दाउ बोलोर लाबावनाय जायासै बरिया जाबाय आरोना होमबा जोंना आब'आबो औ ब्लग लादां जोंना आब'आबो एक्ट्रिस नामा होननांगौ जाखो सर्ट मुभिनि माबा मा एकदमबारे बोराय बुरियाव समायबाय नालाय जोङो सिख्लायैनो नुबावो दाबो नुवा बोरायबाय औ बुरिबाय जाला बुरियाखैलै मा माथो बुरिबायबा ओरैसै नोमादैसो आङो नोमादै दे आंहा मा होननांगौ मादै होननांगौ ना मादै होनदोबाल मादै दे मादैखौनो होनसै आङो मादैनि नामखौ खोन्थादो दे नोंना आं मिथिया दिनैसो फार्स्ट ना आंनाथ' लोखि नार्जारि गामि असे गामिया नोंसिना जोंना माबा नर्थ गुवाबारि पाटगाव आच्छा औ आदानाबो दानाबो नोंदानियासो बिखा बिखा नोंदानासो नर्थ गुवाबारि आरो पाटगाव नर्थ गुवाबारि दिनैसो फार्स्ट टाइम जाहारबारियाव फैफेरबावदोंसो आङो दिनैसो फार्स्ट टाइम मोजां मोनदों जायगायाव फैनानै औ ओरै पाटगावनि एसे गोथौ फैबावनांगौ आरो लाब्राबननि साहाजों फैनांगौ आरो ओमफ्राय नैबे बाजारना माबा नाम दं नैबे जाहारबारियानोखाना औ बहाबा सेलेखा बाजार दं नामा सेलेखाया ओरै थांनांगौ सानजाजों थांबावनांगौ ना सानजाजों थांबानो सेलेखा मोनहैबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै जोंना मादैया दासिमावहाय मोनबेसे कमेडि गाखो गैया मोननैल' आंलाय बुरजासो दंदों मोनथाम दे गाबाय था बिदिनो टाइम मोनबानो ओरै गुटखा सालथे माबायदि नुदों नै आब'आ सोंदोंमोन आंथ' खोन्थाखाबाय जोंनि जेनेबा बे जाहारबारिखौ माबायदि मोनफैदों मा बेले दे खोन्थादो नैबे जाहारबारि
जाहारबारिखौ माबादि मोनफैदों होनदों जाहारबारि जायगायाव फैनो फार्स्ट टाइम बहुत मोजां मोनदों सोरबाफोर बिजामादै गोजा लाखिबा थालांखासिगोन ओरैसै ओरैबायदि समायना जायगाफ्रालाय सान्दुं थिंथिं थांथां बाराबो नांगौबा मोनो गोसो बायदि इन्टारेस्ट मोजां लानो हायि बायदि आच्छा बेनोसै आरोना आं ओमफ्राय र' नै जोंहा मादैनि बोरायखौ एसे देखायनोसै नै जोंहा आदैया बेबो एक्टर माबा कम्बिनेसन मा होनो आङो हनै गुरखा मास्टारखौ बिजामादै लाखिखानोसै नै गुरखा सान दे सुटियावसो हाबा जानाय नङा फिसाजो दङ माथो आंजोंसो मिलायफ्लेनाय नुदों बाजिखौलाय बेखौसो फसायबाय नोङो बिखुनजोखौनो सोर सेंग्राफ्राबो बिखुनजोखौ फसाय खोन्थाबानो जाबाय एसे नै बिखुनजोखौसो फसायखागोनलै माइरि फिसाजोआ बिराद समायना आंना जावैसो हरनोसै आङो नोंनो समायनानो लादो सोलायदो बदलायदो सानै दंबावोसो नै आदैमोना नै लोगोफोर जोंना जाहारबारि हाग्रा खाथि नालाय एकदमबारे अक्सिजेनानो फुल मोनखायो आरोना लोगोफोर दस्रा जायगायावथ' थाङोबा नों हां थोनो मोनलायलायगोन बे क'क्राझारफ्राव थां नोंसोरो एकदमबारे हांखौनो मोनख'वा जाखागोन आरोना अक्सिजेना खम जायो ओमफ्राय जोंना नै जाहारबारियाव माने एकदमबारे फ्रेश अक्सिजेन मोनो आरोना लोगोफोर बिफां लाइफां बारा नालाय ओमफ्राय नोंस्रा माबायदि मोनफैदों हां लानो खोन्थादो एकदम मोजां मोनदों मादै माने बिफां लाइफांजों बुंफबनाय बयनाबो गय बागान दङ समायना रमायना दा गय बागान गोनांनि फिसाजोखौ मोनलांबाथ' साबसिनबावसोमोन सासे र' मा होनोमोनलाय लाइन लानांसिगोन ओरै जाहारबारिनिखौ आयौ बोरो माबा रिसु सिस्टार नै गोलोमजोब्बाय लोगोफोर जों दा माने ओंखाम जाखांबाय बिनिफ्राय जोंहा नै आयंमोनहा ओंखाम जागासिनो दं ओमफ्राय नैबेहालाय आयंमोन ओंखाम जादों जोंहाबो जादों आयंनि आयं सियायं होनदों नामा आङो गोथाव गोथावानो दे लाबाव जाना हो जाखायो आयंमोन बिमाखौ एसे नायना हो दे औ दे साबस्क्राइब खालाम नायनाल' थानो नाङा बिमायंफोरखौ नांगौ ना मोजां जाना जाहो कमेन्ट हरनांगौ इउटिउब चेनेल मा होना हो आंबो दंफायो ससे लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम आरोना जोंना चेनेलनि नामखौ बे फंबायाबो दंफायो नोंसिनि चेनेलनि नामखौ खोन्थादो जोंना बेखौहायो हगारगोन ना चेनेल नामा लोखि नार्जारियाव हगारगोन आरोना लोगोफोर बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो सालाया बारा गिदिराहाय बेना लिंकखौ होफागोन आङो लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होफानोसै सालाया एसे माबा गुसुं दे आयंनि आयं सियायंमोन जायानो गोरहांलै जानायलाय आंनि चेनेलखौ बुंना होबावला दे बुंना हो थाब जादो दे औ स्किन खालामबावनांगौ नै नोमायं ना माबा चेनेलनि नामा मोजाङै मैना बसुमतारी जाया बेना मैदोमसो होननो नागिरदों नामा खोनायाखै हो औ मैना बसुमतारी ओमफ्राय दा हगारगोनखौ मोजां खोन्थाना होखाना हगारगोन ना लोखि नार्जारियाव लोखि नार्जारियावसो औ दे लोखि नार्जारियावहाय हगारगोन औ लोखि नार्जारियावहाय नैबे जाहारबारि बाजार जाहैबाय लोगोफोर बेनिफ्राय जों दा नै गुबुन दाबसे जायगायाव थांसैलाय गुबुन न'खरसेयावहाय आदानि बिराद सालायनायाव गाखोबाय नै ओमफ्राय नै ओरैसिम थाबायगासिनो दं नै आदा दैदेन मोनसिना फिसाय औ मा थांनोब्रा मा थांनो हामा नंबायावहाय ए आदा दैदेना खनसिना फिसाय होनबा बिराद खुसि जायो लोगोफोरजों दा नैबे न'खरसेयावहाय फैलायबाय आरोना जों लानाय नै
Jangan sini jangan bong sisi ni. बेखौनो आंबो सिन्था खालामदों सारदेनानो जालायलांबाय दिनैसिमबो फनबो गैया खबरबो गैया आं बिदिनो सिरियास बेखौनोथ' आंबो सिन्था खालामगासिनो दं दिनैसिम 7 दिन 8 दिन जाबाय खबरबो गैया जेबो दासाल दे रेडि एक्सन बेखौनोथ' आंबो सिन्था खालामदों दिनैसिम खबरबो गैया 7 दिन 8 दिन जालांबाय लोगोफोर आंना रला जोबथ'बाय आरो ओमफ्राय दा नै जोंहा गोदान जाफिनलायबाय मालायनि सिलामानि गारि लाबोयो दिनैसो फार्स्ट टाइम गुदकासाल दे नोंहाथ' एक्सपिरियेन्स दं एसे मोनबाय आरो जोंना एक्सपिरियेन्सखौ बिदि जेनेबा ससेबाबो लाजिसो जागोन सोलोंबाय थाबासो जायो जिखुनु जाया नोंथांमोनहाबो आंखौ नुसिगोन आरो एसेबाबो दङ बेनि न'आव थांबानो जायोना मा लन बेलाय आंनि न'आव बेलाय हारसा नोंस्राथ' नोंनि न'आव दंफैयोना नोंनि सायावहाय दङ बियो नों न'आव थांनांगोन ना दङना दिनै नोंनाव थाफैबायना नों हराव सोरनाव सारप्राइजावखौलाय आंथ' फन मोनगोन नालाय आं बोरै हरनांगौ जाय मानसिया लादों बेनि न'आव थांबानो जायोना नोङो आयौ सासेया खान्थाला गोदै ना गोफा जाखो एसे गोफा गोखैबो एसे खिन्थु खान्थाला खावनाय बायदि जाबाय जोंना बेस्राफोर जानो मेला लाबोदोंमोन ओमफ्राय भिडिअ ओरैनो खान्थाल लाबोफ्लाबाय ओमफ्राय जानो थाखायसो फ्लानानै ओमफ्राय बिदिखा आंनोबो मोनसे हरनायदोलै जानो लुबैबाय लुबैयोथ' आरो मानसिफ्रा दाबो जायो मालाय जायो आंबो बुजियासै मथा मथि खयला गैया माया लना मथा मथि 10-15 लाख जाबायना उफाय गैला हाबलांनाय खालामबाव आंनावबो फैबाय थायो न'नि मानसिफोरा होसोबोबाय थायो सारिथा बिस जाखाबाय नै जेला गासा बेसो मिनिखायो आदाजों आंजों फाइनान्सनिनो होनबा बेग लालायलायो नोंगौ मोनदां जानो हागौ ओमफ्राय बे ओमफ्राय एसे मिनिबाय थादों अखाया थांजोबगोन न'आवहाय मथा मथि नैबे जोंहा थारमाने आदा दैदेना बेसेबां लादोंमोनलाय आंनाव 1.5 लाख जाबाय बिनिया ओमफ्राय आंनावहाय 5 लाख मथा मथि 10 लाख लोंनानै फैदोलाय ओमफ्राय बोरै लानोसैबा आं लायाखै आंनाव 5 लाख 5 लाख 3 लाख लादोंमोन जाबाय होखागोनसो आङो होखागोन होनबा देसोखागोन आंथ' रुवाजों सालाखौ थिखायनानैसो गोदो मानसिखौ होखागोन ना होखानांगौ माथो बेना ओरैनो दाख्लै खानाय सिनजानानै एसे माबा जाखादों लान्था जाखादों खानाय नामा डिजाइनफ्राव मोजां जाबाय औ डिजाइनायावहाय नै बेना डिजाइनांगौ आरो बे सासेखौबो नोंथांमोनाहाय जेब्ला रिलिज जायो अब्ला मोजाङै नायलांदो चेनेलानो जाहैबाय जोंना लोक्षि नार्जारि इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन आरो जोंना मानो होनोबा प्रडिउसारा बेनो नालाय दा आरो कन्टेन्टनि नामखौहाय मा दोननाय जागोन बेखौ दाबो डिसाइड खालामाखै एसे उनाव डिसाइड खालामनाय जागोन आरो दा नोंथांमोनहा थांनानै नायबानो जाबाय जेब्ला बे भिडिअआ रिलिज जागोन ना अब्ला आङो माबायावहाय इउटुबावहाय होनानै होगोन आरो लिंकखौहाय
मैला मावनायनि लिदारनो लोगोफोर जोंना नै रैसु सिस्टारा माने आयु नै ससमा हमनानै बरिया नुदों नुवाखै माथो दा मानो नुवाखै जाखो र' ससमा हमनायजों साबसिन नुदों ना बिना ससमाजों साबसिन नुदों नोंथांमोना खिथादो जों नुनायखौ नुनाय बुंखायो जों थगायखाया जेजोंबो समायो ना समायो ओमफ्राय नै जोंहा दा बे कमेडि भिडिअ गानाया अबे चेनेलावहाय हंगारगोन एसे खोन्थादो दे आं मिथिथ'आ चेनेलनि नामखौनो बावबाय खिन्थु दाख्लैसो मोनसे सर्ट मुभि गोदान हगारखांबाय आरो बे चेनेलाव माने गोदानसो एबार जोंहा सेकेन्ड टाइम दा जोंना जोब्बाय औ जोब्बाय लोगोफोर दायो जों न'आव थांनोसै औ बाय टाटा लोगोफोरजों दा माने आदा दैदेनमोननि न'आवहाय थांसिगोन आरो ना लोगोफोर मोनसे फिथाइ आदा जों लामा गैया ड्राइभारा जोंना ड्राइभारा नै आदा दैदेनसो नै ड्राइभारा आदा बुब्लु आदै